नोंथांमोना दिनै सुफुंनानै हो मानो होनो हायाखै मा खारननि थाखाय मा जाहोननि थाखाय जुदि जोंनि बिटिआर हालामावहाय गंसे फरायसालियावहाय सासे बा सानैल' जुदि टिचार्स थायोब्ला माबोरै जोंनि बिटिआर हालामनि स्टुडेन्ट बा फरायसाफ्रा बोरै जौगागोन थ' बेखायनो बे बिसयखौ नोंथांमोना नायनाया दायथ' आरो आं नेक्स्ट जेनेरेशनावबो बुंगोन जेखि सरकारिया प्राइवेट स्कुले रिजाल्ट ভাল करे केराला गवर्नमेंट स्कुले रिजाल्ट ভাল करे मिजोरामत गवर्नमेंट स्कुले रिजाल्ट ভাল करे আৰু দিল্লীত এটা গভর্নমেন্ট স্কুলে ইন্ডিয়ার ভিতৰত টপ ৰিজাল্ট কৰি আছে গভর্নমেন্ট স্কুলে কিন্তু আমাৰ ইয়াত গভর্নমেন্ট স্কুলৰে ছাত্ৰ ছাত্ৰী নপঠায় লৰা ছোৱালীক পঠাব নিবিচাৰে তো হিটো আমাৰ কাৰণে লাজৰ কথা দুখৰ কথা ভুটানতো আজি গভর্নমেন্ট স্কুলতে নিজৰ ৰাজাৰ লৰাকো পঢ়াই আছে কিন্তু আমাৰ ইয়াত অলপ টকা পইচা থকা জানা বুজা মানুহ বিলাকে গভর্নমেন্ট স্কুলত নিজৰ লৰা ছোৱালীক দিবলৈ নিবিচাৰে আৰু গভর্নমেন্ট স্কুলটো নহলে সবে এফৰ্ড কৰিব নোৱাৰে এই কাৰণে মই ভাবিছো আপোনালোকৰ সহযোগত 2 বছৰৰ ভিতৰত বিটিআৰ অঞ্চলৰ নতুন এডুকেশন পলিসি আনি পেলাই এটা আমূল পৰিৱৰ্তন আনিব লাগিব এটা চ্যালেঞ্জ ল'ব লাগিব কি ইয়াত 2 বছৰৰ পিছত গাৰ্জেনে প্ৰাইভেট স্কুলত নহয় গভর্নমেন্ট স্কুলত নিজৰ ল'ৰা ছোৱালীক পঠাব লগা হ'ব তেনেকুৱা এটা পৰিৱেশ কৰিব লাগিব हेलो हाय लोगोफोर माबोरै दं नोंथांमोना आं मोजाङैनो दङ थ' लोगोफोर दिनैहाय नोंथांमोननि गेजेरावहाय भिडिअ'आवहाय फैनायनि जाहोनानो जाहैबाय दानि जि सोलिबाय थानाय सरकारनिसिम आरो जि थाबोनाय जोंनि बिटिसि खौ सालायनाय जि बिपिएफ सरकारनिसिम बे मोनसे कुइसनखौहाय आं सोंनो सानदों आरो रायजो राजानि गेजेरावहाय आं फोरमायनो सानदों बेनो जाहैबाय आंनि बुंनांगौ लागाया थ' जोंनि दानि जि सोलिबाय थानाय सरकारनिसिम आं बुंनो लानाया बेनो जाहैबाय थ' बे सरकारा बुंबाय थायो गोबां फरायसालिनि सोमोन्दै आरो गोबां स्टुडेन्टफोरनि सोमोन्दै बुंबाय थायो थ' लोगोफोर आं बेनि बागैनो फंनैसो बुंनो सानदों जाहैबाय भिडिअ'खौ थ' दिनैहाय जोंनि जि हालामावहाय बिटिआर हालामाव बा बिटिसि हालामावहाय गंबैसे फरायसालि दङ बेखौहाय जोंनि प्रमद सारा निश्चय हिसाब दङ जानो हागौ थ' गैयाब्लाबो थागोन थ' आं बिनि बागैनो बुंनो सानबाय जाहैबाय बे फरायसालियावहाय दिनैहाय साबैसे मास्टार दं दिनैहाय एक्चुअली हमनानै ला गंसे फरायसालि हाई स्कुल बा एमइ स्कुलावहाय खमैब्लाबो 200 400 500 स्टुडेन्ट थायो बे स्टुडेन्ट्सफोरखौहाय फोरोंनायाव एसामिस मिडियामनि खमैब्लाबो 150 स्टुडेन्ट बर' मिडियामनि खमैब्लाबो 180 स्टुडेन्ट बे फरायसालिफ्रावहाय बा बे स्टुडेन्टफोरखौ फोरोंनो थाखायहाय नांगौ बायदि टिचार्सफोर दंना गैया आरो नांगौ बायदि साबजेक्टनि मास्टारफोर दंना गैया ना खालि जानानै दं बबे फरायसालियावहाय बेखौहाय नोजोर होनायासो दायथ' आरो जुदि आं एग्जाम्पल होनो सानदों मोनसे रायजोफोर जि जोंनि 16 नं निसिमानिनो सिङाव थानाय खुंख्राजरा एमइ स्कुल गंसे दं बे खुंख्राजरा एमइ स्कुलावहाय मा होनो एसामिस मिडियामनि 160 स्टुडेन्ट बर' मिडियामनि खमैब्लाबो 200 स्टुडेन्ट दङ बे फरायसालियावहाय दिनैहाय जोंनि प्रमद बर' सारा फैनानै नायफैदोंना नायफैयाखै रिसार्च खालामफैदोंना फैयाखै बे फरायसालियावहाय दिनैहाय एसामिस मिडियामनिफ्राय सासेल' टिचार्स दं होननानै आं खोनादों आरो नांगौ जायोब्ला आं प्रुफबो होनो हागोन थ' लोगोफोर आं बिनि थाखायनो फंनैसो बुंनो सानदों जाहैबाय जुदि जोंनि ओनसोलफ्रावहाय जुदि बिटिआर हालामावहाय गोबां फरायसाफोरखौहाय नोजोर होदों फरायनायनि बागै बा माखासे स्टाडिनि बागैहाय नोंथांमोना मोजां खालामदों हय निश्चय थिक किन्तु बे मोनसे बुस्थुआ थालांगासिनो दं जाहैबाय जोंनि फरायसालिफ्रावहाय दिनैहाय नांगौ बायदि टिचार्स गैया नांगौ बायदि मास्टारफोर गैयानि जाहोनावहाय दिनै स्टुडेन्टफ्रा सरकारि स्कुलाव फरायनाय स्टुडेन्टफ्रा गोदाव सोराव जानो हमदों बिनि रिपर्टखौ दिनैहाय नोंथांमोना नागिरदोंना नागिराखै नायदोंना नायाखै खालि फरायसाफोरखौ नायदों स्टाडियावहाय मोजां लाबोगासिनो दं लेक्चार होनानै निउस मिडियायावहाय बुंबाल' जानाय नङा बेनिखायनो आं रिक्वेस्ट खालामदों
दानि जि सोलिबाय थानाय सरकारनिसिम नोंथाङा बा नोंथांमोना जि गाहाय लेभेलनिफ्राय जि आरो गोजौ लेभेलसिम नोंथांमोना बे बिसयखौहाय थाबैनो स्टाडि खालामनानै नायदो आरो बबे फरायसालियाव बबे स्कुलफ्रावहाय टिचार्सफोर गैया बेयावहाय नोंथांमोना दिनै सुफुंनानै हो मानो होनो हायाखै मा खारननि थाखाय मा जाहोननि थाखाय जुदि जोंनि बिटिआर हालामावहाय गंसे फरायसालियावहाय सासे बा सानैल' जुदि टिचार्स थायोब्ला माबोरै जोंनि बिटिआर हालामनि स्टुडेन्ट बा फरायसाफ्रा बोरै जौगागोन थ' बेखायनो बे बिसयखौ नोंथांमोना नायनाया दायथ' आरो आं नेक्स्ट जेनेरेशनावबो बुंगोन जेखि सरकारानो फैयाथों मानो इउपिपिएलआनो जायाथों मानो बिपिएफआनो जायाथों मानो आरो जेखि कंग्रेस सरकारानो फैयाथों मानो आरो जेखि सरकारा बिटिसिखौ जायानो सालाया मानो आं बेखौल' मोनसे बुंनो सानदों जाहैबाय आंनिफ्राय रिकुवेस्ट जुदि फरायसाफोरखौहाय मोजां दिथा होदोंब्ला मोजां नोजोरजों जुदि नायदोंब्ला दिनै गंबेसे फरायसालिफ्रावहाय मास्टार नांगौ आरो फरायसालियाव जेसेबां स्टुडेन्ट दं बिनि मास्टारखौ साबैसे होनांगौ बिनि दायित्वखौ थाबैनो ला नङाब्ला प्रमद बर' सार आरो दानि जि सोलिबाय थानाय सरकार नोंथांमोना बिनि फिननायखौ निस्सय रायजो राजाया होफिननो थाखायहाय बारा गोबाव नांनाय नङा आंनि बुंनांगौआ एसेनोसै आरो बेफोरबायदि बुंनायावहाय माबा मोनसे जुदि गोरोन्थि जादोंब्ला आरो गाज्रि मोनदोंब्ला आंखौहाय अननानैहाय निमाहा होनो हागोन आंनि बुंनांगौआ एसेनोसै